फैबाय थानाय बिसायख'थियाथ' मोजाङै मोजां जानांगौ जेराव इसिबां जौगाखांनायनि हाबाफारि लानानै खामानि मावगासिनो दं जोंनि हान्जाया आरो दा बिपिएफआबो सरकारनि बिबान लाखांनाय लोगो लोगो हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा गिलु बालु आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमार सारा इउपिपिएलनि हेंथायै मा बाथ्रा बुंदों मानव गेदेर प्रमद बर सारनि हेंथायै मा बाथ्रा जोंनो फोरमायखो लोगोसे जोंहा हाग्रामा महिलारि सारनि बागैबो गोबां मोजां बाथ्रा जोंनो फोरमायदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमार सारा रायजोफोर नोंथांमोना फारसेनिफ्राय जोबजासे नायलांबानो जाबाय बिस्वजित दैमार सारा जोंनो रोखा रोखा मा बाथ्रा फोरमायखो इउपिपिएलनि हेंथायै बे भिडिअ क्लिपखौ आङो स्क्रिनाव होग्रोबाय नोंथांमोना नायलांदो दिनै गोबांथार माने डेभेलपमेन्टनि माने प्रजेक्टफोर स्किमफोर दिनै जागायजेनदों आं सानो बियो जोंनि गासैनिबो इयुननि थाखाय जोबोद मोजां आरो बे हिसाबै रायजो राजाया थारैनो आं सानो बिजेपि बिपिएफखौनो बिटिसि एलेकायाव बयबो माने मदद खालामगोन स्पेशली नोंथाङा बे फेरगावआव जागायगोन बेथ' दैदेनगिरिफ्रासो थिग खालामगोन जे बबे जायगायाव जोंखौ गेलेनो थाखाय माने बिथोन होयो मानो होननानै बुङोब्ला दा सिट रानलायनायनिबो बाथ्रा फैबाय एलायन्स जाबाय नालाय दा बिपिएफ आरो बिजेपिनि गेजेराव सिट रानलायलायगोन दा आंथ' बिजेपि नालाय बिजेपिनि खथायावसो आं गेलेनो मोनगोन आरो मा ओंखायनो भेरगावआ दा सोरनि खथायाव थाङो टंलाया सोरनि खथायाव थाङो गरेस्वर तामुलपुरा सोरनि खथायाव थाङो जोंनाव साखाथि फाखाथि बे मोनब्रै समस्ति दङ गतिके जेराव जोंनि बिपिएफ आरो जोंनि बिजेपि हाग्रामा महिलारि मानाव गेदेर आरो हेमन्त बिश्व शर्मा मानाव गेदेर बिथांमोनहा थांखि लानानै जेराव बिथोन होयो बेवहायनो गेलेगोन जुदिहाय गेलेनांगौ जायोब्ला एनडिएआवथ' इउपिपिएलआ आथिखालसिम दंबाय थायो आरो दा जोबथारनाय बेलायाव जिहेतु बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव सावरायनायनि बाथ्राखौ बुंबाय थादों जे मोनसे गोरोबथायाव फैयोना फैया आरो बिनि उनाव माबायदि डिसिसन फैयो अदेबानि बिजेपिनिफ्रायथ' इउपिपिएल हिसाबै जयै थानायनि बाथ्राखौनो बुंबाय थादों जिउआवथ' बेफोरबायदि माबा मोनसे खामानि मावनो लानायाव बे जुदि मोगथां महर मोनो जाफुङो जोबोद गोजोननाय मोनो दा डिमाकुसि आं एमएलए जाखांनायनि उनावनो बे स्टेडियामखौ आङो बे जायगायाव होदोंमोन आरो दिनै बियो कमप्लिट जानानै माने जोंनि गेलेगिरिफोरनि थाखाय बाहायजानाय जाबाय बेवहाय मोननै जाबाय मोनसे इनडोर स्टेडियाम आरो मोनसेया जाहैबाय नोङो बायहेरायाव आउटडोर बेवहाय आरो दिनै बेजों लोगोसे आरो मोजां खामानि जों मावबावदों जे जोंनि भेरगावआवबो आरोबाव 14 कोटि टाकानि स्टेडियाम दा जाबाय सेंसन आरो अलरेडि टेन्डार जोब्बाय आरो दा नै खामानि मावसिगोन बेखौबो दिनैहाय खामानिखौ जागायजेननाय जाबाय जोंनि मानव गेदेर शिब हाग्रामा महिलारि बिथां आरो जोंनि जयन्त मल्ल बरुवा मन्त्रि बिथांनि नुजाथिनायाव आरो जोबोद मोजाङा जाबाय दिनैनि दिनावनो जों मोनसे एकलव्य मडेल रेसिडेन्सियेल स्कुल मोनदों सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जोंनि जिथु ट्राइबेल डिपार्टमेन्ट ट्राइबेल एफेयार्स मिनिस्ट्रिनि जेराव थाखो 6निफ्राय थाखो 10सिम बेवहाय खरसा नाङाजासे हस्टेलाव थानानै जोंनि फरायसा फरायसुलिया फरायनो हागोन आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिम मोनथाम जोङो स्ट्रिम बेयाव फरायनो हागोन साइन्स आर्ट्स आरो कमार्स गतिके बियो जोंनि थाखाय जोबोद मोजां बे नवोदया स्टेन्डार्डनि जागोन सिबिएसइ कर्स आरो बेयो आं सानो आरो माने बेवहाय फरायनाय गासै फरायसा फरायसुलियानो आथिखालनि गोदान जेफोर माने मा होनो पाठ्यक्रम माने आयदाफोर दं सिलेबास दं बेफोरखौ फरायहैनो हाजोबनाय जागोन आरोखि डक्टर इन्जिनियारल' नङा माने बिनि अनगाबो माने जायखि जाया सोलोंथाइखौ लानो थाखाय 12 क्लास बेवहाय गासिबो माने बिजोङावनो जोंनि गथ'फ्रा रोंगौथि लानानै बारलांनो हागोन आरो गावबा गाव जिउखौ होसोनो हागोन आरो उदालगुरि जिल्लानि गेजेरावनो गिदिरै इनडोर स्टेडियाम बुंजायो बेयो आरो खाग्राबारियाव जों गोदानै इनडोर स्टेडियाम बानायगासिनो दङ जे दिनै 8 कोटिनि बियो आरो दिनै खैराबारियावबो दिनैहाय मोनसे बेखेवनाय जादों बे आंनि समस्ति नङामोन आगोलाव जोंनि मानव गेदेर दुर्गादास बर' बिथां दङ बेबो कमप्लिट जाबाय बेयावबो इनडोरबो दं मोजां खैराबारियावबो गतिके आथिखालनि गोदान भेरगाव समस्तियाव दा माने गंब्रै स्टेडियाम गंथामाव माने मा होनो आउटडोर आरो इनडोरबो थाफाबाय आरो गंसेया खाग्राबारियाव खालि इनडोरल' जागोन फैबाय थानाय बिसायख'थियाथ' मोजाङै मोजां जानांगौ जेराव इसिबां जौगाखांनायनि हाबाफारि लानानै खामानि मावगासिनो दं जोंनि हान्जाया आरो दा बिपिएफआबो सरकारनि बिबान लाखांनाय लोगो लोगो हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव दिनै गोबांथार माने डेभेलपमेन्टनि माने प्रजेक्टफोर स्किमफोर दिनै जागायजेनदों
आं सानो बेयो जोंनि गासैनिबो इयुननि थाखाय जोबोद मोजां आरो बे हिसाबै रायजो राजाया थारैनो आं सानो बिजेपि बिपिएफखौनो बिटिसि एलेखायाव बयबो माने मदद खालामगोन स्पेसियेलि नोंथाङा बिफारगावआवनो जागायगोन बेथ' दैदेनगिरिफ्रासो थिग खालामगोन जे बबे जायगायाव जोंखौ गेलेनो थाखाय माने बिथोन होयो मानो होननानै बुङोब्ला दा सिट रानलायनायनिबो बाथ्रा फैबाय एलायन्स जाबाय नालाय दा बिपिएफ आरो बिजेपिनि गेजेराव सिट रानलायलायगोन दा आंथ' बिजेपि नालाय बिजेपिनि खथायावसो आं गेलेनो मोनगोन आरो मा ओंखायनो भेरगावआ दा सोरनि खथायाव थाङो टंलाया सोरनि खथायाव थाङो गरेस्वर तामुलपुरा सोरनि खथायाव थाङो जोंनाव साखाथि फाखाथि बे मोनब्रै समस्ति दङ गतिके जेराव जोंनि बिपिएफ आरो जोंनि बिजेपि हाग्रामा महिलारि मानाव गेदेर आरो हेमन्त बिश्व शर्मा मानाव गेदेर बिथांमोनहा थांखि लानानै जेराव बिथोन होयो बेवहायनो गेलेगोन जुदिहाय गेलेनांगौ जायोब्ला एनडिएआवथ' इउपिपिएलआ आथिखालसिम दंबाय थायो आरो दा जोबथारनाय बेलायाव जिहेतु बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव सावरायनायनि बाथ्राखौ बुंबाय थादों जे मोनसे गोरोबथायाव फैयोना फैया आरो बिनि उनाव माबायदि डिसिसन फैयो अदेबानि बिजेपिनिफ्रायथ' इउपिपिएल हिसाबै जयै थानायनि बाथ्राखौनो बुंबाय थादों अब्ला मानाव गेदेर रायजोफोर नोंथांमोना थार नुबाय खोनाबाय बुजिबाय दा नोंथांमोना बिनि बेलायाव मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरसै नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै जों बयबो रायजोफ्रा बुजिलायनो हायो अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब